जिनाखि गिबि खेबनि थाखाय प्रमद बर' सारनि दैदेननाय बिटिआर सरकारा बड'लेण्ड सिएम काप खुंदों, बियो जोबोद बाख्नायथाव आरो जिनाखि लाइमोन जोंनि जाखांफुनाय फुटबलार बिथांमोननि थाखाय जोबोद गिदिरथार मोनसे प्लेटफर्म। दा बे प्लेटफर्मखौ जोंनि जाखांफुनाय लाइमोनफ्रा बाहायनो बा गावनि थाखाय गावनि मोजांनि थाखाय जोङो बेखौ बजबनानै लानांगोन आरो बेखौ जोङो बाहायनांगोन। दा नैबे प्लेटफर्मनि थ्रुयै जोंनो लाइमोनफ्रा बिसिडिसिनिफ्राय लानानै काउन्सिल लेभेलनिफ्राय लानानै डिस्ट्रिक्ट लेभेलसिम गासैबो खोलोबाव गेलेनो थाखाय सुजुग मोनदों। आरो नैबे जेनाखि इभेन्टस जेनाखि मेट्सफोर बेफोरो जोंहा भारत नाङैनो मोनसे लाइभ टेलिकास्ट जाबाय थादों। बेखौ गुबुन गुबुन जायगायाव नैबे मेट्सफोरखौ नायगासिनो दङ। दा बेफ्राव नुनानै जोंनि कचफोर जायगा जायगायाव थाखोमानानै थानाय कच बिथांमोनहा टेलेन्टखौ स्पट खालामो आरो एनि टाइम बिथांमोनखौ पिकआप खालामनानै लांनानै नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव गेलेनो थाखाय खाबु मोननायनिबो मोनसे चान्स थायो। दाथ' नैबे काउन्सिल लेभेलनि प्रग्राम मैयानिफ्राय दतमायाव जागायजेनदों, बिनिफ्राय 15 तारिखआव क'क्राझारनि साइ स्टेडियामाव फाइनाला जागोन। बिजाबावहाय गिबि सान हिसाबै नैबे बड'लेण्ड सिएम कापखौ खुंफुंनाय जादों, मा बुंगोन? जोबोद गोजोनथाव बाथ्रा। जोंनि बड'लेण्ड सिएम काप काउन्सिल लेभेल बेखौ दिनैहाय जोंनि बनगाव समस्थिनि सिङाव थानाय आफलागावनि बे फोथाराव खुंनाय जादों। बिनि थाखाय आङो ओनसोलनि जानानै खोब गोजोननाय मोनदों। ओरैनो रायजो राजाफ्रा खोब मोजां मोनदों, खारन जोंहा प्रमद बर' सारनि जे मोनसे भिजन जे जोंनि गामि ओनसोलाव थानाय लाइमोनफोर, जाय लाइमोनफ्रा टेलेन्ट दङ गेलेनायावहाय फुटबल गेलेनायाव, नाथाय खाबु मोनैयाव गोदोनानै दंमोन, बेखौ प्रमद बर' सारा दिनैहाय बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जे मोनसे इनिसियेटिभ लादों, बेखौ नुनानै जोंनि रायजो राजा साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बिराद गोजोनदों। आरो स्पेसियेलि बे बनगाव समस्थिनि बे आफलागाव फोथाराव जे लाबाय दिनैनिफ्राय जे जागायबाय सानथाम 11, 12, 13 दिनै जागायदों, बेवहाय बयबो रायजो राजाफ्रा बाहागो लादों, गरजियासलि बाहागो लादों। दा खोब मोजां मोनदों रायजो राजाफ्रा। आरो आंबो बनगाव समस्थिनि TCLCCनि चेयारमेन हिसाबै बिराद मोजां मोनदों, बरायदों आङो। आरो आसा खालामदों जोंहा दिनै प्रमद बर' सारनि जा मोनसे भिजन, बे भिजनखौ लानानै जों जुदि सिगांबाय थायोबा एक्सुवेलि जोङो जि फुटबल गेलेनायाव बिटिआरआ गोजौ फारसे थांनो हागोन आरो मोनसे साक्सेस जागोन होननानै आं सानो। खारन जोंनि बिटिआर ओनसोलाव गोबां माने टेलेन्ट गोनां जोंनि इयुथफोर दङ, जाय इयुथफ्रा स्कप मोनैनि थाखाय गोदोनानै थायो। बेखौ दिनैहाय माने जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ माने खोब माने गुरुत्थ' लानानै दिनै बे फुटबल खेलाखौ होनाय जादों। आं मिजिंथिदों बे खेलानि गेजेरजोंनो बड'लेण्ड सिएम कापनि गेजेरजोंनो जोंनि लाइमोनफ्रा state level, central level, national level आरो इन्टारनेसनेल फारसे दावखोलांनो हागोन होननानै आं सानो। आरो दिनैनि बे गेलेनायनि गेजेरजों बे ओनसोलाव माबा मोनसे मोजां मोनसे इम्पेक्ट गोलैगोन होननानै आं सानो।